ओंथि गोनां सान आरो बे गोथार साना जाबाय मुलुगनां आइजो सान इन्टारनेशनेल उइमेन डे आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय जोङो फालिबोदों खुंबोदों आरो बेबायदिनो देग्लाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु गोदानै दाजादों दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै कुमारिकाटानि नैबे लतिबारि फाख्रिबारि बे एमइ स्कुलनि गेवलां फोथाराव जों बेखौ खुंफुंदों आरो जोंनि जिल्ला आरो दखराफोरा गुबुन गुबुन जायगायाव बेयो खुंफुंनाय जादों। दुलाराय बे जि मुलुगनां आइजो सान बे आइजो साननि दुलाराय आइजो माहारिनिसिम आरो बर' हारिनि गासैबो जोंनि बिमा बैसो आब' बैसो बाजै बैसो बिनानाव गासैनिसिमबो आङो आइजो माहारिनिसिम खर' गंग्लायै आङो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। मिजिंथिदों जे दिनैनि साना आइजो माहारिनि मोनसे गोग्गाथाव सान आरो जाफुंसारनायनि सान आरो समानथि मोनथायनि सान महरै जोङो जेब्लाबो गायसनलांनो हाथों। बर' हारियाव आइजोफोरनि जे मानदान्दा सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि समाज बिथिङाव जोङो जेब्लाबो समानै जौगाहोनो थाखाय हाबा मावबाय थादों। समाज आरो धोरोम बिथिङाव बर'आ जुदियाव धोरोमाव आलादा आलादा जोङो हारि हिसाबै खौसे आरो समाज आरो धोरोम बिथिङाव बर' आइजोफोरा बर' हारिया जिफोर धोरोमखौ आजावनानै दङ जोङो खुनु मोनसे धोरोम बा समाजानो बर' आइजोफोरखौ नेवसिबोआखै गाहाय थाखोआव जों लाखिबोआखै आरो समान मोनथाय समान अधिकार होनानै जौगाहोनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो बर' आइजोफोरनि थांना थानाय आरो बिथांमोननि सेफटि आरो सिकिउरिटि बिथांमोननि जिखिनि मोननांगौ जिखिनि राइट्सफोर दङ सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना जौगानांगौ गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ आरो फारसेथिं रांखान्थि बिथिङाव न'खर दानायाव न'खर सामलायनायाव न'खर दैदेननायाव दावगानांगौ बे गासैबो बिथिंखौ जों रोखा खालामनांगोन। चाइल्ड मेरेजखौ लानानै जों एवारनेस खालामबोदों। बर' हारियाव चाइल्ड मेरेजआ जथेस्थ' खम थेवबो जों बेखौ बोरै गैया खालामनो हायो बिनि थाखाय हाबा मावगासिनो। डमेस्टिक भायलेन्सनि बेलायाव गोदो गोबां जोंनियाव जौनि थासारि दङमोन फेग्रा मुवानि थासारि दङमोन दा बे एसे खमायबोबाय आरो बे जौ आरो फेग्रा मुवानि थाखाय गोबां डमेस्टिक भायलेन्स जायोमोन नाथाय दिनैबो माखासे खना खनला जायगायाव जों नुनो मोनो। दिनै जोङो बांसिन बिबांनि माखासे समाजारि बेले बेजे नुनाया जाहैबाय जे आइजोफोराबो जोंनि हिन्जावसाफोराबो माखासे गाज्रि फेग्रा मुवा बा ड्राग्स जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों बेयाव इनभल्भ जानायखौ आरो फारसेथिं समाजारि मोनसे बियादि हिसाबै दिनै आइजोफोरखौ दायनि साजायनानै बुथारनाय आइजोफोरनि सायाव हिंसा खालामनाय जों बेखौ नुनो मोन्दों आरो फारसेथिं जोङो जुदि नायोब्ला हाबा जानाय मानसिफ्रा गुबुनजों खारलांनाय आरो जोंनि आइजोफोरखौ गुबुन हारिया थगायनानै लांखारनाय हिउमेन ट्राफिकिं आरो बेयाव आइजोफोरखौनो बांसिन टारगेट खालामनानै हिन्जावसाफोरखौनो बांसिन टारगेट खालामनानै बिथांमोनखौ बायदिसिना गाज्रि हाबायाव लिप्त जाहोनाय बा गाज्रि खामानियाव लांनाय जों नुनो मोनो आरो बेखौ जोङो होबथानायनि थाखाय जों बेबस्था लागासिनो दं आरो बिनि थाखाय जों एवारनेस आरो सांग्रांथि लाबोनाय खामानिखौ मावदों। दा बेखायनो बर' आइजोफोरखौ बुहुमनि माने लेभेलाव बुहुमनि थासारियाव जों लांनो थाखाय दिनै स्पर्ट्सनि बिथिङाव कालसारनि मेथाइ खननाय बिथिङाव गेलेनाय बिथिङाव दिनै जोंहा जथेस्थ' आइजोफोरा दिनै बिश्व लेभेलाव सहैबाय आरो कालसाराव सहैबाय फारसेथिं बिजाब फरायनाय इउनिभारसिटि कलेजफोराव दिनै मोनसे सेक्सनखौ नायोबा दिनै आइजोफोरानो बांसिन मास्टार डिग्रि खालामनायखौ जों नुयो हायार इडुकेसनखौ लानायखौ नुयो मेडिकेलावनो जा इन्जिनियारिंआव एसे खम जानानै दङ नाथाय मास्टार डिग्रि लेभेलाव जों नायोबा आइजोफोरनि संख्याया दिनै बारा। दा थेवबो हिन्जावसा गथ' जोनोम जायोब्ला दाबो बबेबा खनायाव हिन्जावसासो जोनोम जादों बेबायदि बा रुवाथि थाग्रासो जोनोम जादों बेबायदि मोनसे बाथ्राफोरखौ सावरायनाय जों नुनो मोनो बेखौ जों टटेलि गैया खालामनांगोन आरो जे जोंनियाव मोनसे भुल धारना माने जि मोनसे भुल कनसेप्ट माने आइजोफोरखौ दायनि साजायनानै बिथांमोनखौ बुथारनाय डमेस्टिक भायलेन्स खालामनाय बेफोरखौ टटेलि गैया खालामनांगोन आरो बायदिसिना रायट्स कमिउनेल क्लेश कमिउनेल कनफ्लिक्ट बा जायखिजाया रिभलिउसन जायोब्ला आइजोफोरनि सायाव प्रसासन आरो सरकारनि सब टारगेट बिसोरखौ माने डिस्ट्रय खालामनाय बिथांमोनखौ एक्सप्लइट खालामनाय आइजोफोरनि सायाव आक्रमणा बांसिन जायो आरो गथ'फोरनि सायाव जायो दा बेखौ जोङो गैया खालामनांगोन आरो दिनै जों बेखायनो गुन गोनां सोलोंथाइ आरो एन्टारप्रेनिउरशिपनि गेजेरजों
गोजोरथियारि फिउचार दानो थाखाय इयुनखौ दानो थाखाय आइजोफोरखौ बोरै जों एम्पावर खालामनो हायो बिनि सायाव जों सावरायदों आरो दिनै जोङो आइ हटेलनि बाजै हटेलनि जोङो बिगोमा जायफोरा साक्सेसफुल वमेन बिथांमोनखौ जों बरायनो लिंनानै लाबोदों जोंहा माखासे दानाय लुनायाव बेस्ट माने जायफोरा साखाफारा माने राफोद महरै जाफुंसारबाय दिनै सुलेखा बसुमतारी बायदेव बिथाङा मेथाइ खननानै दिनै बुहुमाव मुंदांखा सासे मेथाइ खनगिरि हिसाबै गायसननो हाबाय बेबायदि माखासे व्यक्तिफोरखौ जों लिंनानै लाबोदों थुनलाइगिरि दा बिसोरनि गेजेरजों जोङो माहारियाव मोनसे एस्टाब्लिश खालामनो हागोन जाहाथे बर' हारिया जों फावसायनानै थायाखै बर' हारिनि आइजोफ्रा फावसायनानै थायाखै बर' हारिनि आइजोफोरजों बर' हारि दानायनि थाखाय जों सिमां नुदों खारन समाजनि खावसे बाहागोआनो आइजो आरो समाजनि खावसे बाहागोआ जुदि गोलैसोनानै थायोब्ला जोङो मालाबाबो हारि नाङै जौगानो हानाय नङा दा बेखायनो गोलाव सम रिभलिउसन जाबाय आन्दलन जाबाय बड'लेण्ड सोमावसारबाय गायदे हेलेनाया गावसोरनि जिउखौ त्याग खालामबाय आरो त्यागनि नेरसोन गासैबो सहायनायनि नेरसोन आइजोफोरनि बे दिनैनि सानाव आइजो माहारिखौ बुहुमनि मर्यादायाव लांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो रोखोमनि हाबा मावलांगोन बे बाथ्राखौनो आं फोसावबाय गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।